न'नि जोगोनार आरोना दिनैसो जाफेरदों बिराद गोदै जोगोनारा अमा देसिनो बैसागुनि जोगोनार गोमोनजों जानोसै गोथाव गोदै लेबगासिनो दं नै मोजांब्रा अमाया नै गामियाव सिथारनाय अमा लायबा मोनगौमोन दाबो दंखि संहोनोबो रोङा मामानाव नै लोगोफोर बे दाउदै एवबाय ओमफ्राय जोगोनारजों अमाजोंआबो मोनबाय आरोना जानोसै जोगोनारा बिराद गोदै जाखांबाय आङो जोगोनार अमा नैबेथिं माइब्रानि जौ साखिदोंमोन एसे माबायदि गोदै जादों आरोना खुलुमबाय बयखौबो आंनि दिनैनि गोदान भिडिअआवहाय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय थाबाय ओमफ्राय दा आंनि ओंख्रिफ्रा मोनजोब्बाय ओमफ्राय आङो जानो थाखाय नै फैबाय आरोना जोगोनार अमा ओमफ्राय नै दाउदै आलु लाबाय एसे जोगोनार ओंख्रि नालाय गोदैथार जोगोनारा गोथावनो जोगोनारा थालिर लायाव जानोसैलाय आरोना ओंखाम लाबाय लोगोफोर बानलु लादों नै जानोसै जोगोनार अमा दाउदै फ्राय आरोना जेबो गैया जोगोनार अमा लोगोफोर ओरैबायदि गोथाव माने गोदै आरोना जोगोनारा न'नि जोगोनार ओमफ्राय अमायाबो दिसि गामिनि औवा बागान सिङावहाय बार खोलो खोलो बिराद मोजां गोथाव खहाबो आरोना जायोबा दा आं जानोसै लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम न'नि जोगोनार आरोना दिनैसो जाफेरदों बिराद गोदै जोगोनारा दाउदै bener gue sebel ओंखाम जाखांनानै दुगैनानै देलायनोसै आरोना जोंहा दिनै माने फट'शुट दङ बैसागुनि ओरैनो बयबो खेबलागासिनो नालाय जोंबो खेबनायदो आरोना लोगोफोर ज'नो बेखौ जाखांनानै दसे रेस्ट लानोसै दुगैनोसै देलायनोसै थांसै आरो coba mami siam balasan bayang mami kok गुदुंथार माबायाव बुस्थुआखै
Jazakumullah logoफोर. Bye bye.